मोनसे मिथिनो गोनां गोजोनथाव खौरां मुसलपुराव थानाय मट'मेनिया सुजुकी डिलारआ सुजुकी बाइक एबा स्कुटी गारिनि थाखाय बेसेन नाङै सार्भिसिं केम्प बानजायदों। मुसलपुराव थानाय मट'मेनिया सुजुकी डिलारआ मुसलपुर डिलाराव बायनाय गारिफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन डिलाराव बायनाय सुजुकी गारिफोरखौ बेसेन नाङै सार्भिसिं खालामनो खाबु होदों। मुसलपुराव थानाय मट'मेनिया सुजुकी डिलारआ लानानै फैदों मोनसे मोजां खाबु। बैफोर मोजां खाबुफोरा जादों मुसलपुर मट'मेनिया सुजुकी डिलारआ सुजुकी बाइक एबा स्कुटी गारिनि थाखाय बेसेन नाङै सार्भिसिं होनायखौ साननैनि थाखाय खुंफुंदों। बेनि अनगायैबो गोबां खाबुफोर लानानै फैदों। जायखिजाया गोजाम गारिखौ एक्सचेन्ज खालामनायनि खाबुखौ लानानै फैदों आरो गोदान गारिफोरखौ खम बेसेन डाउन पेमेन्टआव होनाय जादों। आरो दुर्गा फुजानि सिगां गोबां गारिफोरखौ अफाराव होनाय जागोननि बाथ्राखौ मिथिहोदों। बे समाव खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायखो आबुं बाथ्राखौ मिथिनानै लादो। मुसलपुरनि सुजुकी डिलार जिहेतु टू व्हीलार मट'मेनिया सुजुकी मुसलपुर होननाय नामाव जों दिनै साननैनि हाबाफारि जेराव जोङो फ्रि सार्भिस होगासिनो आरोना जेनेबा धरिलक जोंनाव जिखिनि कास्टमार जोंनियाव लानाय बा गुबुन डिलारफोरनिफ्राय लानायफोरनि थाखायबो बे सुबिदाखौ जों माने लाना फैदों। जेनेबा जोंनियाव फ्रि सार्भिस जागोन लोगोसे स्पेयार पार्टस एसेसरिज बेफोरावबो जों डिसकाउन्ट होनाय जागोन। ओमफ्राय बेनिफ्राय लोगोसे दा जोंनिया फेस्टिभ अफारफोरबो सोलिगासिनो जोंनि डिलाराव फाइनेन्सनि बा जोंनि साइडनिफ्राय जि अफार हायो जों बेखौबो होगोन। लोगोसे एक्सचेन्ज अफार जिखुनु बोराय गारि स्कुटी बाइक लाबोनानै जोंनियाव सोलायफैनो हागोन। जोंना बे सुबिदायाबो दं। लोगोसे आरो ल' डाउन पेमेन्टआव फाइनेन्स बानायना हरनो हागोन जोङो। बेखिनियानोसै। बायगिरि बिथांमोनखौ मा खावलायगोन? बायगिरि बिथांमोनखौ जों बेखौनो खावलायगोन जेनेबा जोंनियाथ' सुजुकी होनबाथाय नोंथांमोना बहुतआनो मिथिगौ बहुतआ मिथियाबो जानो हागौ। जोङो माइलेजनिया बिराद मोजां सुजुकिया धरिलक जोंना दा गोदान एक्सेस 125 सीसी जेराव जोङो 60+ आलासे माइलेज मोननायखौ खोनायो कास्टमारफोरनिफ्रायबो बा ओरैनो जों इउटुबफोरनि रिभिउआवबो नायनो हायो नोंथांमोना। लोगोसे मडेला जोंना स्कुटिया मोनथामानो दं। बार्कमेन स्ट्रीट होननाय 125 सीसीआव मोनसे दं। लोगोसे एभिनिस 125 सीसी दं। ओमफ्राय एक्सेस 125 सीसी। बेफोर हाबाफारिखौ खुंफुंदों नोंथांमोना सानबेसेनि थाखाय? बेखौ जों साननैनि थाखाय लादों 28 and 29 आगष्ट। गतिके नोंथांमोना बे सुबिदाखौ लाफैनांगौ आरो थाबनो जेनेबा फ्रियावनो लेबार चार्ज जेराव जों थाइसेबो लानो जानाय नङा लेबार चार्जखौ। बाखि एसेसरिज आरो स्पेयार पार्टसआवबोथ' डिसकाउन्टआव थाखाबाय। बेखिनियानोसै। আজি আমাৰ মট'মেনিয়া সুজুকিত 28-29 তাৰিখ আজি আমি ফ্ৰী ছাৰ্ভিচ কেম্প কৰিছোঁ। লগতে আমি কাষ্টমাৰক আমি যিমান পুৰণা গাড়ী আছে যিকোনো কমপ্লেইন হওক আমি ছল্ভ কৰাৰ কাৰণে চেষ্টা কৰি আছোঁ। লগত ইয়াত এক্সচেঞ্জ বেনিফিটো হৈ আছে। যোনে কোনোবাই যদি বেলেগ কোম্পানী গাড়ী এক্সচেঞ্জ কৰিব বিচাৰে এক্সচেঞ্জ কৰিব পাৰে। লগত আমি ল' ডিপি 15,000ৰ পৰা আপোনালোকে গাড়ী লৈ যাব পাৰে। আৰু আপোনাৰ ইয়াত ধৰক আমাৰ মাইলেজো ভাল পাব। আপুনি বাৰ্গমেন এক্সিছ এভিনেছ এইবিলাকৰ আপোনাৰ 10-15 হাজাৰ টকাতে ওলাই যাব এতিয়া। হয় এক্সচেঞ্জটো আমাৰ ধৰক চলিয়ে থাকে কিন্তু এতিয়া বৰ্তমানে আমি 28-29 তাৰিখে আমি একচুৱেলি ছাৰ্ভিচ কেম্পহে কৰিছোঁ। কিন্তু এক্সচেঞ্জ আপোনাৰ সদায় চলি থাকিব ইয়াত। এনে পূজাৰ কাৰণে কিবা অফাৰ দিব নেকি আপোনালোকে? হয় পূজাৰ কাৰণে অফাৰ নিশ্চয় দিয়া হ'ব। আপোনালোকে শ্ব'ৰুমলৈকে আহক। আমি এচেছৰিজত যিমানখিনি পাৰোঁ আমি ডিছকাউণ্ট কৰাই দিম বা আমি পেট্ৰল 1 লিটাৰ বা 2 লিটাৰ আমি ফ্ৰী কৰাৰ কাৰণে চেষ্টা কৰিম। ঠিক আছে দিব পাৰিব? হয় বৰ্তমানলৈকে আপোনাৰ 28 ছাৰ্ভিচিং হৈ গ'ল আৰু বৰ্তমানো আহি আছে। आंथ' ई सुबिदा होनायखौ आं मैया आकस्मिक फन हरनाय लोगोसे मोनथिदों जे मुसलपुरनि जि साब डिलार बिथांमोननि सासे मेम्बारा आंखौ फन हरदोंमोन। दा ओंखायनो दिनै आङो आंनि एभिनिस गारिखौ आङो फ्रि सार्भिसिं खालामनो थाखाय आं लाबोदों। दा बर्तमान फ्रि सार्भिसिं खालामनाय लोगोसे खालामनो नागिरनायनि थाखाय जों गोसोजों गोजोननाय मोन्दों। आरो लोगोसे आङो एभिनिस गारिखौ ओरैनो सालायनानै गोसोजों एसे गोजोननाय मोन्दों। गारिखौ थारमाने गपिया बाहाय 125 सीसी ना ओंखायनो सालायनायाव मोजां आरो। ओरैनो माइलेजफोरा माबायदि? माइलेजआ मोजां। ओरैनो खोन्थाखानाय बादियै ओरैनो माइलेजआबो मोजाङैनो जायो आरो मथा मथि रानाबो थिगैनो दोङो। दासिम नैबे मुसलपुराव थानाय जिथु सुजुकी डिलार बे मा रोखोमनि थासारियाव सोलिगासिनो दं?
बेखौथ' बिथां बिगोमामोनासो मिथिसिगौ बायलाय फानलायनि माबाफोरा माबायदि खिन्थु आङो जेबोला बे साब डिलारा जिहेतु नोंथाङाबो गंसे बे कम्पानिनिनो गारि बायगिरि नोंथांमोना बे लामाजों जितु हान्थामेला खालामबाय थायो बेयाव नोंथाङा माबायदि कास्टमारफोरखौ बायनाय नुयो? आंथ' मथा मथि गेजेर गेजेर बेवहाय फैयोआनो इ डिलाराव सार्भिसिं खालामनो अबोला बेवहाय बायनाय फाननायखौ फ्राय नुयोआनो मथा मथि लामाखै थांलाय फैलायावबो मानसिफोरखौ जमा जानाय नुयो आरो मथा मथि आरो जों माब्लाबा एटेन्ड थायोबाबो बेवहाय लांनाय नुदों आं बायनायखौ आङो मथा मथि खुलिजेननाय लोगो लोगोनो बे डिलारनिफ्राय आं मथा मथि गारिखौ बायजेननाय बायदियानो जादों हयथ' आं फार्स्ट नङा थेवबो मथा मथि आंनि गारि बायनाया नै बोसोर जानोसै नभेम्बरबा दासिम नोंथाङा मोजाङैनो मोनदों आरो ना गारिखौ थिगैनो मोनदो ओरैनो गुप गुपिया हिसाब सालायनो मोजां आरो कमप्लेना ओरैनो धरलकसों गारिया ओरैनो कमप्लेन जाया थारमाने आंनि गारि सालायनाया एसे गेजेर गेजेर खम जायो आं थारमाने बेलेग गारि सालायबाय थायो अब्ला इ गारिखौ दोनस'नाय जायो नालाय ओंखायनो माब्लाबा हयथ' डेमेजबो जानो हागौ बेयावमान बेटारिफोरा